होसनसै लोगोफोर आलुआबो रुइनांगोन ना खुलुमबाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल दिनै बेलासियावसो आं बानायनाय जाबाय लोगोफोर अभार गरम ओंखायनो बानायनो बानानै ब्लगखौनो आं नै दा बेलासिनिफ्रायसो स्टार्ट खालामबाय आरो ना नै दा टेरेसआव दंफैयो गोजौआव रज'हांबायहाय दुन्दिया रज'हांबाय लाव बिफाङा जा मोजां जाबाय दाखालि गोरलै गोरलैमोन फान्थाव सान हाबबाय हयथासार गरमखामोन दिनै बायु हाबाब गरमनि जुनैनो ब्लगखौनो बानायासां दिनै दहाय फुङावहाय नै दा बेलासिनिसो बियो लोगोफोर बावखुंग्रि हाजो सबाय बिमायाबो देरबाय नै मानहांबाय जानला बानायनानै होखाबाय आयै फिसालाय मा अरखो बेखौ बानलुआ गायस्लायनांसिगौ गाहायाव थांफिनसै दाउ ओइ सिङाव थायोबो बेहा भेन्दि बिफांखौ सिफायथारगोन बियो आंनि बिमा फैदों नालाय थ' बेखायनो न'निफ्राय दाउ लाबोफादों आंनो मानै थ' मासे बेखौनो जानोसै दिनै आंनि बिमा लाबोनाय दाउखौ सिथारबाय लोगोफोर आलुजों एवनोसै न'नि दाउ ना टेस्टआनो जुदा जाखाथारो आलुखौ एसे एवग्रोनानै लानो लुबैथारो देनायखौ एसे एवग्रोखाबाय आं थावावनो गोथाव मोदोमनायनि दाना होसनसै बेदरखौ बारा थाव जाया दे लोगोफोर खिन्थु बानलुआ ज्रोम जायो
दासो देनायखौ हरखाबाय आं गोदौहाबथारथोंसै दै रानबाय आलुखौ होसननांसिगोन आलुखौ होसनसै आलुआबो रुइनांगोन ना खोबफिनसै मोनबाय आंना बेदरा लोगोफोर गंगार दुन्दियाबो गैलाहाय खानानै दोनखा रोङासै सानावहाय मोनालाय लांबाय गोथाव जाथारबाय न'नि दाउ नालाय एसे ग्रेभि दोननो थिनदों फिसालाया आंना बिदै जासोगारो बे बाबाया ओंखायनो दोनना होबाय आं ग्रेभि एसे दिनैनि भिडिअ'आ बेनोसै लोगोफोर बाय बाय गुड नाइट